खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 21 मे 2023 बाराय जाबाय रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम सोरखारा गासिबो सोलोंथाइ मिरु एकाडेमि कलेज फरायसालिफोराव केम्पास सिङाव डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनो थाखाय गासिबो फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे ड्रेस कोड बानायनानै होदों। गासिबो हौवा फोरोंगिरिफोरा फर्मेल ड्रेस गाननो नांगोन आरो आइजो फोरोंगिरिफोरा सारि मेख्ला सादर आरो सुवेट गाननो नांगोन। लोगोसे फोरोंगिरिफोरनि स्टाफखौ साफा आरो डिसिप्लिनै लाखिनांगोन आरो जिन्स लेगिंसफोरखौ गाननो मोननाय नङा। जुदि रुलखौ फल' खालामाब्ला बिथांमोननि हेंथा गोख्रों एक्सन लानाय जागोन होननानै फोरमायदों। सासे बर'नि सायाव आथिङारि गाग्लोबनायनि केस थिसनदों। साइ ट्रेनिं सेन्टारनि सासे इनचार्ज मृणाल बसुमतारीनि बेरेखा हिन्जावसा एथलेटिक्सफोरखौ आथिङारि गाग्लोबनो नाजानाय केसनि थाखाय पुलिस बादायाव एफआइआर थिसननाय जादों आरो मृणाल बसुमतारीनि हेंथा एथलेटिक्स आरो आइजो रेसलिं कचआ पल्टन बाजार पुलिसफोराव थांनानै एफआइआरखौ होनाय जादों। नाथाय दासिमाव मृणाल बसुमतारीखौ सासपेन्ड खालामथ'नाय जायाखै। बे समाव बे जाथायनि सायाव पल्टन बाजार पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। हाइलाकान्दि जिल्लायाव सासे सोरखारि मावथिनि रां लानाय मोनसे भिडिअ'आ भाइराल जानायनि उनाव बियो गावनि साख्रिनिफ्राय बोख्लायजादों आरो बियो पन्चायतनि माखासे बिथांखिफोरनि सुबिदाखौ होनो थाखाय मुलाम्फारिफोरनिफ्राय रां लादोंमोन। बोख्लायजानाय मावथिनि मुङा जाबाय आली आहमेद बरभुइया। सासे गथ'खौ सैमा फालोआ बुथारबाय। तेलेंगाना रायजोनि सिङाव थानाय काजीपीट ओनसोलाव सासे 7 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ लामानि सैमा फालोआ अरनानै बुथारदों। गथ'आ जेब्ला गेलेगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। थैनाय गथ'नि मुङा जाबाय छोटू। उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय वाराणसीनि थागिबि आरो गथ'नि नखरनि मानसिफोरा लामा साइडआव मुवा बेसाद फानोमोन। एसआइ जुन मुनिराफा बिथांखौ बुथारनाय जाथायनि सायाव गोख्रोंसिन सन्देरनो थाखाय सिआइडिनिफ्राय सिबिआइनो गथायनाय जाबाय। अदेबानि सिआइडिआ सिबिआइनो हगारनानै होबाय। गुबुन फारसेथिं एसआइ जुन मुनिराफा बिथांखौ बुथारनाय जाथाया फिसा केस नङा। बिथांखौ प्रि-प्लेन खालामनानै बुथारदों। ट्राइबेल पुलिस अफिसार जानायखाय अदेबानि ट्राइबेल हारिनि अफिसार जानायखाय बिथांखौ बुथारदों जानो हागौ होननानै मिरु एबसु आफादनिफ्राय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदों। लोगोसे बिथांखौ बुथारग्राफोरखौ बा दायनिगिरिफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै गोख्रों साजा जानांगौनि थाखाय दाबि खालामनाय जादों। बियो नर्मेल एक्सिडेन्ट नङा, बियो मोनसे मार्डार केस आरो बिखौ माने प्रि डिजाइन कुल ब्लाडेड मोनसे माने डिजाइन बे मार्डार आरो माने नकल माने सना आरो लोगोसेनो जाल नोट बा बायदिसिना जिखिनि माने 2 नम्बरनि खामानि बा माने 420 जिखिनि खामानि सोलिबाय थादोंमोन लखिमपुर आरो नगाव बिनिनो मोनसे बियो परिनाम होननानै जोङो बुंनो सानो। दा जुनमुनि राभाया बे गासै मेटारखौ लानानै इनभेस्टिगेसन खालामबाय थादोंमोन। बेखौ जोङो तथ्यआव मोनदों आरो माखासे पुलिस अफिसार माखासे माने पुलिसफोरा माने बै जायफोर जाल नोट बा जायफोर माने बेपारिफोर दङ जायफोरा बिनि थाखाय स्मागलिं खालामो बै मानसिफोरजों गोरोबनानै गोरलैयैनो रां आरजिनाय गोरलैयैनो माने रां खामायनाय बेबायदि माखासे इनभल्भमेन्ट थानाय पुलिस अफिसारफ्रा दिनै बेयाव इनभल्भ जानानै दङ। दा बेखायनो बेयाव पुलिसनि गेजेरावनो पुलिस कनफ्लिक्ट जानायखौ जों नुदों आरो पुलिसानो माखासे पुलिसानो बेखौ डिजाइन खालामनानै दिनै बुथारनायनि मोनसे सन्देह जोङो बेयाव माने नुनो मोनदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों सिबिआइ दाबि खालामबोदों आरो दिनै आसाम सरकार बिथांमोना न'खरनि दाबि रायजो राजानि दाबि आसामनि गासै दल संगठन सुबुंफोरनि दाबि बायदियै बेखौ सिबिआइ इनकुवारि होनायनि थाखाय बिथांमोना थिग खालामदों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।